धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरनि सृजन ट्रेनिं नब्लाङाव अइभिं आरो वार्फिंनि सायाव माइक्र' एन्टारप्राइज डेभेलपमेन्ट प्रग्राम खुंदों। नेशनेल बैंक फर एग्रिकालचार एन्ड रुराल डेभेलपमेन्टनि मददजों सृजन भलन्टियारि अर्गेनाइजेसननि बानजायनायाव बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। मिथिनाय बादिब्ला दिनैनिफ्राय जागायजेननाय अइभिं आरो वार्फिंनि सायाव खुंनाय बे प्रग्राम फैगौ 7 फेब्रुवारिसिम सोलिबाय थागोन। हाबाफारियाव जनायनि एसडिअ प्रदीप कुमार डेभिड, डिस्ट्रिक्ट इन्डास्ट्रि एन्ड कमार्स सेन्टारनि एडि प्रान्जित बाइले, वीरेन्द्र कुमार ब्रह्म आरो माखासे बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। ইতিমধ্যে আমাৰ এছডিঅ ছাৰ আছিলে, আমাৰ ডিআইচিচিৰ আছিলে, এলডিএম বাইদেউ আছিলে। আমি এটা MEDP প্ৰগ্ৰাম তাত ইনগ্ৰেট কৰিলোঁ। MEDP হৈছে মাইক্ৰ' এণ্টাৰপ্ৰাইজ ডেভেলপমেণ্ট প্ৰগ্ৰাম। নাবাৰ্ডৰ আমাৰ যিখিনি আমাৰ মহিলা SHG মেম্বাৰ্ছৰ ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰাম সেইটো হয়। 30 জনীয়া ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰাম এটা কৰা হৈছে উইভিং আৰু ৱাৰ্পিঙৰ ওপৰত। এই এৰিয়াটো এটা মানে উইভিং ক্লাষ্টাৰ হয়। তাত এটা সমবায় সমিতিও গঠন হৈছে ইতিমধ্যে। তো সেইখিনিক তেওঁলোকক অলপ ট্ৰেইনিং দি সঁজুলি আছে তেওঁলোকৰ, কিন্তু ট্ৰেইনিঙৰ অভাৱত তেওঁলোকে বস্তুখিনি কৰিব পৰা নাই, ইমান আগলৈ লৈ যাব পৰা নাই, যদিও বহুত পটেনচিয়েল আছে। তো আমি এটা ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰামৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ। তাত কেনেকৈ মাৰ্কেট ডাইনামিক্সৰ লগত সংগতি ৰাখি কেনেকৈ তেওঁলোকে প্ৰডিউচ কৰিব পাৰে বস্তুবিলাক, কাপোৰ কানি বা লগতে কিছুমান ছফ্ট ফাৰ্নিচিঙৰ, তো সেইবিলাকৰ ট্ৰেইনিং দিয়া হ'ব তাত। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।